कक्लाबारि बियाबनि जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव बिटिसि हालामनि गागि राजखान्थि दोलो बिपिएफ इउपिपिएल बादिनो बिपिआइ राजखान्थि दोलोआबो गावनि बिजाथिखौ देरहासार जाहोनो थाखाय गोख्रोङै बोलो होगासिनो दं। नैजिनै नं कक्लाबारि बियाबनि जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बिपिआइ दोलोनिफ्राय बिजाथि महरै सायख'जानाय लब कुमार बसुमतारियाबो गावनि देरहागोनखौ रोखा होननानै आरो रायजो राजाया बिपिआइ दोलोखौनो अनसायगोननि मिजिंजों गावनि बिजाथिनि बिजाथिलाइखौ दिनै बाक्सा जिल्ला बेंगिरिनि मावखुलियाव बिसायख'थि आय'गनो गथायनाय जाबाय। आंनि नामा मुस्रि लब कुमार बसुमतारि 22 नं कक्लाबारिफ्रा बिजाथि हिसाबै जों माबा नमिनेसननि गेलेनाय जादों। भटार्स पार्टी बिपिआइनि नमिनेसनाथ' मोजां मोनदों मोननायालाय होबाथ' देरहानाया रोखा जाखागोनखा थाखानाय जों मोजाङैनो खावलायो खावलायनाया आंनिया गेस सिलिन्डार माने जोंथ' भटार्स पार्टी इन्टारनेसनेला माने राजखान्थि उदांस्रिनि थाखाय खामानि मावगासिनो दं। ओरैबायदि समस्या जादों रायजोफोरा दासिमबो गावनि मोनथायनि सोमोन्दै गियान गैया भटार्सफोरा बेनि कारणे दा बाखिखिना दलफोरा दा माने रायजोफोरखौ भट लानायनि कारणे थाखा जाहोगोन खाना जाहोगोन बे खाना जानायजोंनो जोंनि रायजोफोरा भट होयै दिनैसिम माने 75 बोसोर जालांबाय जों माने महात्मा गान्धीनि आद्रा जिथु रांखान्थिनि उदांस्रि बेखौ दासिमबो जों मोननो हायाखै। दा बे हिसाबै जोङो गासैबो रायजोफोरखौ जोङो खावलायो जे भटार्स पार्टी इन्टारनेसनेलनि बादै जुदि गुबुनाव भट होयोब्ला रं नाम्बाराव भट होनाय जागोन। मानो होनोब्ला बिजेपिआ जि खालामदों कंग्रेसआ जि खालामदों जों भट थुदों बिजेपिनो कंग्रेसनो रं नाम्बाराव भट होगासिनो दङ। डाइरेक्ट जों भटार्स पार्टीया दा गावनि मोनथाय हिसाबै गावनि रांखान्थि उदांस्रिखौ जों नागिरनांगौ बेनो आरोखि। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360